चिरां जिल्लानि लाइमुथि ओनसोलनि 1 नं लावपानि सारा गामियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। चिरां जिल्लानि रुनिकाटा हाग्रा रेन्जनि सिंनि लाइमुथि ओनसोलनि सिखना जाहार हाग्राजों नांजाबनाय 1 नं लावपानि सारा गामियाव थांनाय साननैसोनिफ्राय हाग्रानि मैदेरा उदखार खालामबोदों। हाग्रानि मैदेरा 1 नं लावपानि सारा गामिनि लुसमहन बसुमतारीनि न'आव थांनाय साननैनिफ्राय गोबां जेंना खालामबोदों। बेबादिनो थांनाय हराव बिथांनि गंथामबो न'खौ सिफायलांनायजों लोगोसे न'नि मुवा बेसादफोरखौ खहा खालामलाङो। हाग्रानि मैदेरनि उदखाराव न'नि मानसिफोरा इसेयावसो रैखा मोनो। जेरैथिंबो राहा गैयै जानांनाय लुसमहन बसुमतारीनि न'खर आरो गामिनि रायजोफोरा दा सोरखारा एसेब्लाबो मदद खालामनायखौ हास्थायदों। माइ दै बिदिनो खहा जानाय जाहैबाय। खहा जानायाव दा आंनोबोथ' बांद्राय एसे जों गैयिनि फिसा मावदोंमोन आरो एसे जादोंमोन। बेखिनिखौबो दिनै एसे गाबोन एसे माबानानै लांबाय थादों। बिनि थाखाय बाराबो नाङा आंनो अनोबा खालि सोरखार गोदाननि दानिफ्राय थिं बा बान मोननैसो हरबानो जायो। बाराबो लुगैयाखै आङो। मानि थाखाय जों बायफ्लेजोबनाय नुबाय न'खौथ' बायफ्लेजोबनाय नुदों नुनाया दिन मोनायावबो जों खारना जोबोद आंना आथिंआबो बायनोसैमोन बिमा बुरिखौ बासायनायनि थाखाय उपाय गैया मा खालामनो बायबाबो आङो खारनो हायाबाबो लानाय आथिं बायनायखौबाबो लानानै बिदि माबानायाव मैदेरनिफ्राय बासायदों आरो आं ओंखायनो दा मैदेरालाय मासेल'खामोन मासे गिदिर एकदमबारे बे मासेयानो गियाबो ओमफ्राय जेला जों आं लाइट थुगोन लाइट थुबाबो बेखौबो होसोबोयो। ओमफ्राय दा कारेन्टखौबो बस'दों। ओमफ्राय जोंनि आंनि टिभि गोदान गंसे दंमोन बेखौबो गाख्रबलांदों दिन मोनायाव। ओमफ्राय दस्रा दिनावबोथ' बिदिखौ नांजायामोन। दा बिनि थाखायनो न' खाङाबो बहुद खहा जाबाय। माइरङाबो दंमोन बस्थासे आंना बे बस्थासेखौबो लानानै जाहैजोबदों। ओमफ्राय दा जोंहा बिदिनो उपाय गैया आरो माथो खालामनो मैया एसे माइरं लाबोदों जानो होननानै बेखौबो लानानै थांजोबदों। ओमफ्य दा मा गामि होनो लावखानि सारा होनना बुङो आरो बेखौ। दा बाराखौबो माबा ओमफ्राय फैग्राफ्राबो मासे फैबाबो जिखुनु खालि गय फांसे बा फांनै बिदि गाफायलांबाय थायो आरो फैग्राफ्रामबो माबानानै बिफा बोरायखौबो बेबो गोलैदोंमोन बेखौबो बोखांनानै लानानै खारदों आरो आङो दा। जों दा बेयाव बिमा फिसा साब्रै थायो आरो। ओमफ्राय दा बिदि जानायाथ' दा आगोलावथ' जानाय नुवाखैमोन जायाखैमोन एखेरायैनो सानथाम दाख्लै मोनायाव दुइथानिफ्राय जादों। दुइथानिफ्राय आं उन्दुनो मोनाखै जोंनिया गासिबो उन्दुवाखिसै खारनानै दुब्लि बारियाव दिनै उन्दुबाय गाबोन मालायनाव हरसे उन्दुहैबाय बिदि उन्दुहैनांदों आरो। ओमफ्राय दिनै मोनायावसो फैनानै बियो बिदि खालामलांनानै उदपात खालामसिननायाव खाथियाव हाग्रा नुयो खाथियावथ' हाग्रा दङ। ओमफ्य मा हाग्रा बियो सिखनाजार होनो जाहैबाय आरो बेखौ। ओमफ्राय दा बिनिफ्रायनो फैयो जानांगौ बिनिफ्रायनो फैयो जानो हागौ बेखौबो जोंबो मिथिया जोंथ' बिनि हरैजायबो थांखाया थांनाया जोंना बे नुनायखिनियानो। ओमफ्राय दा बेखिनिखौनो बुंनानै आं अननानै थिं बान मोननैसोखौ हरोबाबो मोजां आरो सोरखारनाव खावलायनाय जाबाय। ओमफ्राय बिनि बारा आं बुंनो गोसो गैला। खस्थ' मानि नै बे बिथाङा थारमाने सानथामा एखे राहे फैथारबाय मानो मिसा बुंनो। ओमफ्राय आंबो गामिनि एसे गाहाय बादि नालाय आं बुंदों आरो होमबा जोङो दिनै आइ आफायानो ज' ओंखारनानै न'खौ बोथ्रोदना होनोसै जों बिदि रायज्लायदों आरो। ओमफ्राय उफुद्रुगथार बियो हदाय आरो सरखारा बेखौ मारिबाबो जोंखौ खाना लाङो। होमबा बे पइन्टखौ बुजिदो नोंथांमोनहा। आं ओंखायनो बुंदों जे जेबो नङा बिसोरखौ जों दिनै बोथ्रोदखागोन बे जायगायाव दोनला बेल'। न' बां बायजोबनायखौ नुबाय। औ होमबालाय माथो बुंना मालाबाव नोंसोरनि मेगनजों नुखाजोब्बायबा। मा खावलायनो सानो सरखारखौ? सरखारा अनना माबायदि अनजानो लुबैयो? सोरनि आखायाव दं होननाया बेनो। माबायदि अनजानो लुबैयो सरखारखौ? नोंबो हरा बेबो हराबालाय बबे सरखारखौ आं मोजां मोनबावनो होननाया बेनोब्रा। होननाया गाज्रि नङा थारमाने ओरैनो होनदों थारमाने आंना रायजोनि मानसिया मोजाङै मोनजाथों बयबो आइ आफाया रायजो राजा नङा नङा नाथाय अनेक खस्थ' होगासिनो दं नै पइन्टसो। औ एसे बिना होदो बिसोरनो खस्थ'आ बारा जाबाय हनै बायजोबनाय नुबाय नोंसोरबो। आं गामिनि गोदोनि फुराना हिसाबै बुंना होदों एसे बिना होदो सरखारनिफ्राय होनदों। ना माबा गाज्रि दं? नोंसिनि जायगायाव बिदिनो खहा आरो दस्रायाव अबाव खालामबावदों? बे न'खरसेयावल' खहा खालामदों नामा ना गुबुनावबो? बैयावबो दं। खालामदोंमोन आरो खालामनाया। बैयावबो बाख्रि बख्लंजोब्बाय सानथाम। होमबाबो एफाग्राब बिदि नङा जाहैबाय आरो। आंनि न' गुदियावनोथार बेबो। ओरैनो बेसे गोबाव जाफैखो संसार जानानै बेयावहाय? जोङो बाव 22-23 बोसोर जाबाय
मिसाखौ बुङा आं सलायबोनाय आं मानो मिसा बुंनो गाजोलजों थिंना दोननायमोन नोजोर होयोबा दोननायमोन आरो बेखौ बहल जिथुनाखि थांलाय फैलाय हान्थामेला लामाफोर बियो एकदम बारा थिग नङा मालाय नायस'नाबा रावबो सरखारानो बिसोर नायस'नाबा जों बबेनिफ्राय मोनो लामाखौ आरो बे पइन्टआ थांबाय जोंहा बेनो बहर होनानै मा लाब मोनखो दा जोंखौ नायस'नाखिसैबा मोनायाव खारनानै गबाय खुनुरुखुम बोरायाबो खारबाय फिसाफ्राबो खारबाय मोसौ मानैया मालाया थाबाय न'आलाय न'खौ सिफायलांजोब्बाय न'आ हारसिङैनो आरो मासेयैनो दिनै एंखावरि दाख्लि बै दाबसेल' बुरलुदोंमोन ओमफ्राय बै दाबसेखौबो बुरलुफैबाय ओरै बुदुलाय दिनै गासिबो जोब मारै खारग'नो हाखो नोंसोरलाय गाबख्राव गाबसे खुनुरुखुम खारग'बाय ओरैनिया एसे फैबाय जेबो जायासै ओमफ्राय जेबो जायाखै हम फिसालासो मैया आथिङा द्लाब खारनाया बेखौ गिनानै खारनायानो मासेल'मोन ना मासेल' बे मासेयानो ओमफ्राय राव होबाबो खारबोयोसो होसोबोयोसो थरखि आजां गाजां अर बन्थ' गिदिर होना दोननाय जोसारजोब्बाय फिसाफोर बैसाङाव उन्दुनायखौ बेलथायजोब्बाय जोंना कम्बल थम्बल खामजोबसैमोन बिसिनाबो फिसाफोर जोमनायाबो दा न'फोरा बायजोब्बाय मा खहा जाखो खहाया बिदिनो न' खहा जाबाय ओमफ्राय जानाय लोंनायबो एसे खहा जाबाय आयं ओमफ्राय जोंनो एसे अननानै सरखारनि गोदाननि एसे हरनो बाङा सिङा संग्रा खावग्रायानो गैला मा गामि होनो बेखौ लावफानिसारा एक नं लावफानि सारा हाग्रायाबो खाथिथार माथो बिनिफ्रायनो फैयो दां मैदेरा ना उन्दुनोनो मोना मोनायावल' डिस्टार्ब ना सानावबो मोनायावल' सामफ्रामबो उन्दुनोनो मोना आजां गाजां सान हाबबाथाय फैबायबो थाफैखायो गावनो लांदांसो फैयो गय बिफां फांथाम गाफायबाय दाख्लैबो फांब्रै बेसे गोबाव जाखो बिदि उदपात खालामफैबाय थानाया बारा गोबाव जायाखैदां ना मास मोनसेयानो जाबायदां फालेफ्राथ' फैबाबो जेबो नङा मालाय बे कुथायाबो थांथाराखै मास मोनसेयानो जाबायदां बियो एंखावरि खालायगासिनो दुब्लियाव माइ गैला नालाय दाना न' हाबलाबायो होमबाबो एखे राहे हाबनाया जोंनाव आजां गाजां मोनजादावबायना हाबदावबाय संख्रि बानलु मोनजादावबाय जेरावबो अबाव दोननानै जानो बिदि न' गोबाय गिजियाव दोनाबा बावनो संसार जानाय बावनो संनांगौ खावनांगौ जानांगौ बावनो दोनबाय गिनाय फैबाय हास्लाबला अबेबा जिनिसा थालांसै दोनस्लाबनो हाला जिगाब बारियाव थुलाबायनानै दोननाय आंथ' मैयाबो गैया ओंखामानो